गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिंग एन्ड रिसार्च सेन्टर प्राइवेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिंग एन्ड रिसार्च सेन्टर प्राइवेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिंग एन्ड रिसार्च सेन्टर खुलुमबाय। नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि जानाय गासैबो नायगिरि बिथांमोनखौ गिबियावनो बरायनो लाबाय। दिनै जोंजों स्टुडिय'आव दंफैयो सानै आलासि बिथांमोनजों गोबां बाथ्रा जों मोनथिना लागोन आरो नोंथांमोननो मोनथिहोगोन। नैबे समाव जोंजों आलासि महरै हांख्रायजानानै लेंहरजानो लाबोदों XNDB रन्जन दैमारी फेक्सन अन्थाव हाज'वारि चिरां डिस्ट्रिक्ट XNDB नि इउनाइटेड फार्मनि बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट लोगोसेनो जोंजों आलासि महरै हांख्रायजानाय लेंहरजादों बा लेंहरनानै जों लाबोदों अफ्रि दैमारी फार्मार नेशनेल काउन्सिल मेम्बार फार्मार डिजिगनेशन केम्प कमान्डार सनाइ उदालगुरिनि नैबे समाव आङो मानगोनां अन्थावखौ गिबियावनो बरायनो लाबाय बड'लेण्ड बुब्लि जानानै आरो लोगोसेनो नैबे समाव आलासि महरै सासे जों मोननो हाबावदों डि अफ्रि बिथांखौबो गिबियावनो बरायनो लाबाय। नैबे समाव नोंथांमोननिफ्राय थाङोब्ला जों मोनथिनो लुबैगोन बा बिथांमोननिफ्राय जोङो गोबां बाथ्रा जाय NDFB नि आरो BTR एकर्डनि आरो आथिखालनि नैबे सरकारनि जे थासारि बायदिसिना बाथ्राखौ बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिहोगोन रायजो राजा बिथांमोननो मोनथिहोगोन। बर' समाजाव माखासे मानि बे सोंलु रायजो राजाफोरनाव जे सिखांनाय सोंलुफोर बै सोंलुफोरनि फिनखौ मानगोनां गेदेमा आलासि लेंहरजानाय आलासि बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनानै लागोन थामहिनबा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोगोन। गिबि गिबियावनो आङो नैबे समाव अन्थाव बिथांनिसिम सोंलु सोंनो नागिरदों। आथिखालाव जे नोंथांमोना गोलाव सम 33 बोसोर नोंथांमोना सोमावसारनो बाहागो लाफैबाय दा बे थ्रयैनो नैबे एकर्ड मोनसे BTR एकर्ड जालांबाय दा नैबे समाव आथिखालनि जे NDFB नि थासारि बा बारग' NDFB नि थासारिया माबायदि दं बेखौ रायजो राजाफोरा मोनथिनो लुबैदों। खुलुमबाय बयनिबो सिगाङाव रायजो राजानि सिगाङाव आरो बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे आङो रायजोफोरनो सुंद'यैबाबो माखासे खेंफोरथिखौ दिनैहाय खोन्थानो नागिरदों बा फोरमायनो नागिरदों बिनि सायाव आङो फंनैसो खोथाखौ बुंगोन। BTR एकर्डआव दिनैहाय NDFB बारग'नि थासारिया दिनै बोरै होननानै बिथाङा सोंदों बेखौ आङो मोजां मोनदों आङो एक्सेप्ट खालामना लागोन। बिनि बागै आङो फंनैसो खोथाखौ दिनै आंनिफ्राय एक्सप्लेनेसनखौ होगोन। थांनाय बे 34 बोसोराव गोलाव जोंनि नांनायावहाय जोंहा गोबां दुखु खस्थ' लाबोदों बेखौ रायजो राजाया दिनैहाय बयबो मिन्थिगोन बेखौहाय एक्सपिरियेन्स खालामदों जोंबो खालामदों। दा जोंनि आथिखालनि थासारिया मा बेखौ बिथाङा सोंनाय हिसाबै we are in pathetic condition that we can feel it जोङो बेखौ माने जोङो मन'भाब खालामदों जे थांनाय गोलाव समाव 34 yearsआव स्ट्रागल खालामनायाव NDFBआ मामोन दिनैहाय मा अबस्थायाव दङ जोंहा हिस्ट्रि दङ 34 years स्ट्रागल खालामनायाव जोंहा गोबां बेकग्राउन्डफोर दं गोबां जोंहा बुंनांगौ दङ
बेवहाय आङो दिनैहाय मेनसन खालामगोन 34 years स्ट्रागल खालामनायाव जोंहा गोबां जोंनि जारिमिनखौ लानानै जोङो नांबोबाय बेवहाय बुंस'नो हायै फोरमायस'नो हायै गोबां जाहोनफोरबो दङ बेखौ लानानैहाय जोंनि थासारिया दिनै मा होननानै बुंनाय हिसाबै आङो दिनै बुंगोन जे NDFBआ मामोन दिनैहाय मा अबस्थायाव दङ जोंहाथ' दिनैहाय एकर्डनि उनाव बुंनांगौ दंमोनब्लाबो जोङो दिनैहाय जोंनि थासारिया मा जोङो बेखौ बुङोबाबो जायखौ जोङो जोंनि एक्सपेक्टेशनखौ जोङो दिनैहाय फुलफिल खालामनो हायाखै बा मोनाखै जोंनि अपरचुनिटिया दिनै बारग' NDFB हिसाबै मामोन जोङो मानि थाखाय नांदोंमोन आरो जोंनि परिबेसा दिनैनि दिनावहाय माबायदि अबस्थायाव दङ बेखौ जोङो सानना नायोब्ला जोंनि पेटिटिभ कन्डिसन होननानै बुंब्ला माने लास्ट अपसनावसो जोङो बेखौ बुंगोन जे सासे मानसिया जुदि अबस्था गैयाब्ला जेबो राहा लामायानो गैला बे अबस्थाखौसो जोङो पेटिटिभ कन्डिसन होननानै बुङो जोंनि थानाय जानाय जोंनि कार्जकलाप जोङो एसे सासे सुबुं हिसाबै दिनैहाय जोङो थांना थानो थाखायब्ला जोंहा गोबां माने बिथिङाव जोङो दावगानांगौ जोङो सोलोंनांगौ जोङो मावनांगौ बे बेफोरखौ जोङो दिनैहाय मोननो हायाखै जोङो अभाबाव दङ जुदिव जोङो एकर्ड जादोंमोनबाबो जोङो नांगौ बायदि थासारियावहाय जोङो खालामना लाना मोननोबो हायाखै बे अपरचुनिटिखौ जोङो मोनाखै दिनैनि दिनाव दा नोंथांमोननि थासारिया दा बुंनो थाङोब्ला एकर्डनि उनाव जाखिनि नोंथांमोनाव थानांगौबा जाखिनि नोंथांमोना एक्सपेक्ट खालामनो लुबैदोंमोन दा बेबायदि थासारियाव दा गैया बेखौ नोंथाङा बुंनो नागिरदों औ दा बे बेलायावनो नोंथाङा मा बुंनो नागिरगोन जे नैबे आथिखालाव NDFBनि जे थासारि बे थासारिया माबायदि अबस्थायाव दङ जिहेतु NDFB थानाय समाव बै समाव फेक्सन गोबां दङमोन नाथाय बेवहाय जुदि नोजोर होयोब्ला नैबे दानि जे थासारि आवगायनि थासारिया दानि थासारि बेवहाय दा नै NDFB हिसाबाव गैला बारग' जाजोब्बाय दा NDFB होननानै जों बुंनो हाला दा बै हिसाबाव गावबा गाव मोनसे बेक्तिगत मोनसे न'खर जाबाय बेक्तिगत थानो गोनां जाबाय दा बे बेलायाव माबायदि अबस्थायाव दं नोंथांमोना 34 बोसोर संग्राम खालामनायनि उनाव माबोरै 34नि खोथाखौ आं बुंनो थाङा आफादाव आं 22 years नांदों 22 years आं 34खौ होननो थांला बिथाङाबो जों सानैजों एखे समानखौनो होनना बुंजायो जों माब्रै दङ होनना बुंनो थाङोब्ला जों जिहेथु 22 बोसोराव जेरैबायदि मोनबोदोंमोन बुंनांगौ खोथा दं बहुद गोबां खोथा थायो खिन्थु माखासे खोथाया ओंखारजोबनो नागिरा ओंखारजोबनो हाहैनो सानो खिन्थु हमथाना थायो माखासे खोथाफ्रा खिन्थु दिनैहाय आङो माब्रै दङ होननानै बुङा NDFB हिसाबै एक्स NDFB हिसाबै RD फेक्सननि आं गुबुन फेक्सननिखौ बुंनो थांला RD फेक्सन हिसाबै जेसेबां केडारफोर दं लिडारनि बादै केडारफोर ओरैबायदि अबस्था मोजां नङा बै अबस्था मोजां नोंनियानो एकदम ओरैबायदि गाज्रि जानानै दं आरोखि अबस्थाया मोजां नंखाथारा दिनैहाय बिथाङानो जेरैबायदि खोथा होनदों सेम कन्डिसन बिदि आरोखि जों बेफोरबायदि थांना थानोब्ला माखासे जिहेतु राहा लामा बै राहा लामायाबो गैयि जानानै दङ आरोखि रावजोंबो जों गोरोबफाना थानो हानायनि जोंनि सेंग्रा थासारियाव गैया आरोखि दंग' जागोनदां आं दा बेहायनो दा सोंथि मोनसे सिखांदों जे सोमावसारनानै दिनै मोनसे एकर्ड जाबाय BTR एकर्ड दा एकर्ड हिसाबाव दा नोंथांमोना बुंदों जिखिनि थांना थानायनि जे राहा बै बोसोर जायाखै होनना बुंदों नाथाय बे एकर्ड हिसाबाव नोंथांमोना मोनसे रिहेबिलिटेसननि बाथ्रा बेवहाय मख'नाय दंमोन नाथाय नोंथांमोना आथिखालनि समाव बे रिहेबिलिटेसनखौ मोनगोन ना मोनाखै सरकारनिफ्राय आरो मोनाखैब्ला मानि थाखाय मोनाखै बेखौ एसे रायजो राजाफोरा मिथिनो लुबैदों जोङो थांनाय एकर्डनि उनाव जे जोंहा रिहेबिलिटेसन मोननांगौनि जेहा जोंहा मेम्बार अफ सेटेलमेन्टआव जिहेतु लिरखानाय दङ बेखौ सरकारा मावफुंनांगौ दायथ'आ बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनि बा BTC बा BTR गभर्नमेन्टनि दायथ'आव दङ
जोङो बेखौहाय गाबख्रावबाय थानांगौ आरो बुंथिबावनांगौनि जोंहा माने बुंनांगौ गैलामोन खिन्थु जेब्लानाखि जाय खुंथाया जाय सरकारा दिनैहाय सोरनोबा माबा मोनसे होनांगौनिफ्राय बन्सित खालामोबासो जोङो बेखौ बुंफिननो गोनां जायो खारन जोंहा राइट टु स्पिच राइट टु डिलिभार बुंनायनि सायावहा जोंहा अधिकार दङ बेखौ जोङो मिथियो दा बेनि बेलायाव एन्टायर NDFB फेमिलियावहाय रिहेबिलिटेसननि नामाव एटलिस्ट गभर्नमेन्टआ बेसेबां हाजार NDFB खौहाय दिनैहाय एक्सेप्ट खालामनो हादों बिनि सायावसो रिहेबिलिटेसनखौ होनाय जागोन जोंनियाव एकर्डिंलि दङ बा गबिन्द सारनि फेक्सनाव दङ आफादा मोनब्रै फेक्सन जानाय हिसाबै जोंहा बेयाव गोबां गुलुं गुजुं जादों सिगांनि समावहाय जेब्ला 2009 बे समावहाय जोंहा मोननैल' दंमोन रन्जन दैमारि फेक्सन आरो प्रग्रेसिभ गबिन्द सारनि जोंहा मोननैल'मोन बेवहाय जोंहा बेबायदि माने काउन्टलेस जोङो साननो हालायै सरकारा मोनथिलायै बेबायदि गैयामोन जोंनियाव दा प्रब्लेमा जाबाय फेक्सन वान आफ्टार आनादार जेब्लानाखि फेक्सन जाबाय थाबोयो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बिनि उनावसो माने गभर्नमेन्टआव जेसेबां लिस्टआव दंमोन जे 2009 नि उनाव फेक्सन मोननै जानायनि उनाव अलरेडि गभर्नमेन्टनि लिस्टआव NDFB फेमिलिया कय हाजार दङ बेखौ गभर्नमेन्टआ मिथिखायो बेनि उनाव थार्ड टाइम जेब्लानाखि फेक्सन जाबावबाय आरो बेयावबो गुलुं गुजुं जाबावलायबाय खारन 2009 आव जेब्ला फेक्सन जायो रन्जन दैमारि फेक्सनजों आरो गबिन्दजों बे समावनो गभर्नमेन्टआव लिस्ट थाखानायमोन जेनेबा प्रग्रेसिभ गबिन्द सारनि फेक्सनाव थानायानो दिनै स्प्लिट जाबावबायब्ला धीरेन सारनि बैयाव थाखानायाबो दा बेयाव प्लास जादों औ डाबल जादों बेयाव एसे कनफिउज जादों ओमफ्राय जि लिस्टखौ सिगांहाय हरखानाय जादोंमोन जे NDFB मोननै फेक्सन जानायनि उनाव बे लिस्टखौ सिगांनो होखानाय जादों बिनि उनाव थार्ड जाबाय बेयावसो एसे गड़बड़ जादों ओमफ्राय बिनि उनावहाय जेब्लानाखि एकर्ड जानायनि सिगां सिगां संबिजित बा सावरायग्रा बिथांनि फेक्सनखौ होननानै बुङो जोंथ' बांसिन स्पेसियेलि जेब्ला फेक्सन जायो 2012 बे समाव जोङो IK संबिजित होननानै बुङो जे इंथि खाथार बिथांनि दैदेननायावसो बिथांनि नेतृत्वआवसो दिनै स्प्लिटखौ जादों बिथाङा आंजों मोजांमोन बिथांजों आङो सम्पर्क दंमोन बिफर फेक्सन when I was in Nepal बे समाव आंहा इन्टारेक्सन जाबाय थादोंमोन माबोरै जायाखै बेखौ आं बुंला खिन्थु रिहेबिलिटेसननि बेलायावहाय दायो गुलुं गुजुं जानाया सोरनिबा नाम थालांदों सोरनिबा मोनबाय सोरबा दिनैहाय मोनाखै माब्ला मोनगोन मोना बेखौहाय सरासनस्रायै गासैखौबो दिनै जोङो बुंनो थाङोब्ला साफ्रोमबो मोनफ्रोमबो फेक्सननि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा जायानाखि बिबान मोनदों बेखौ साबमिट होनांगौ नोंनि केडारा साबैसे दङ गभर्नमेन्टआ माबोरै एक्सेप्ट खालामदों नोंथांमोना दायथ' गोनां लिडारफ्रा दिनैहाय गभर्नमेन्टनो साबमिट होब्लासो गभर्नमेन्टआ नोंनि लिस्टखौ मोनथिनानै दिनैहाय नोंनि होनांगौ नोङो मोननांगौखौ बिथांमोना होगोन जोंनानो भुल जादोंना सरकारानो डिले खालामदों बेखौ जों बुंनो हाया गतिके दिनैहाय रिहेबिलिटेसननि बेलायावहाय फ्राय आं मोनथियो आङो माने दिनैसिम क्लियार नङा जे खारन रावबो फेक्सनानो दिनै बुङाखै जे जोंनावहाय एसेबां केडार दं जोंनावहाय 2000 दङ 3000 दं बिदि बुङाखै क्लियारिफिकेसन गैया खारन कमिउनिकेसना गैया NDFB मोनब्रै हानजायाव मोनफ्रोमबो फेक्सननि लिडार केडारफ्रा मोजां सोमोन्दो गैलायनि थाखायनो दिनैसिमबो इभेन आंबो बुंनो हाया जे टटेल जोङो NDFB फेमिलिया रिहेबिलिटेसन मोननाया बेसेबां मोनखो बेसेबां थालांदों बेखौ जों बुंनो हायैनि खारना बे गोजोननाय थाबाय नोंथाङा जे रिहेबिलिटेसननि जिखिनि मोननाय माने बे बाथ्राखौ नोंथाङा बुंबाय नैबे समाव नोंथांनाव आं सोंनो लुबैदों नोंथाङा बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन रिहेबिलिटेसन मोननाय माने आथिखालाव नोंथांमोना मोनगोन ना मोनाखै बे समाव रिहेबिलिटेसननि बेलायाव बुंबाय थानो जों लाजिथाव बियो थालाङिया बियो गोरोन्थिया सोरनि थालांनाया NDFB लिडारफोरनि गोरोन्थिनि थाखाय बियो थालांदों आं बेखिनि खोथाखौ रोखायै बुंगोन
एनडिएफबिनि लिडारफोरा जे थालांनाया आंनि गोरोन्थि होननानै बुंना लाथोन हायोब्ला दिनैनि दिनाव दिनै बै गथ'फोरनि दिनै रिहेबिलिटेसन 4 लाख इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनो माबा मोनसे पेकेज होदों अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइखौ मोननो थाखाय गथ'फोरनि थालांनाया मानि थाखाय थालांदों बे एनडिएफबि लिडारफोरनि भुल गोरोन्थि अनलि गादियाव जिरायनो लुबैनानैसो बिसोरो दिनै बै गथ'फोरखौ दिनैहाय सिनायनो रोङाखै आं बेखिनि खोथाखौ होनगोन मानो होननानै बुङोबा बै गथ'फोरनि नामा दिनैनि दिनाव थालांनो नाङामोन मानो थालांखो आंना खोथाया बेनो बै गथ'फ्रा दिनै आफादनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय नाङाखैमोन नामा दुखु खस्थ' खालामाखैमोन नामा मानो थालांखो दिनै बै गथ'फोरखौ नोंथांमोना दिनै एनडिएफबिनि लिडारफ्रा मानो थालांहोदों रिहेबिलिटेसननि थाखाय गथ'फ्रा दिनैहाय मानि थाखाय दिनैहाय 4 लाखनि थाखाय गाबख्रावबाय थादों बुंनो गोनां मानो जाबाय थादों आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंगोन एनडिएफबिनि लिडारफोरनि गोरोन्थि बियो जेसेबां गथ'फोरनि नाम मुंफ्रा थालांदोंना बेफोर जेसेबां थालांदों एनडिएफबि लिडारफोरनि थाखाय थालांजोबदों आं दिनै बेखिनि खोथाखौ रोखायै बुंगोन आरो बिथांमोना जे आंनि थाखाय थालांदों होननानै बुंना लानो हाया लाजिगोन एनडिएफबिनि लिडारफोरा आं बेखिनि खोथाखौ दिनै बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव दिनै फैनानै आङो बेखिनि खोथाखौ आं बुंनो एसे उसुबिदा मोनदों थेवबो नोंथाङा सोंबाय जेला आं बेखिनि खोथाखौ आं दिनै बुंगोन एनडिएफबि लिडारफोरा लाजिनांगौ दिनै रिहेबिलिटेसननि थाखाय जोङो नाङाखैमोन बे 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन जोङो एनडिएफबिया दिनै 4 लाखनि थाखाय नाङाखै समस्त बर' रायजो राजा मोनसे मोनथानि थाखायसो जोङो नांदोंमोन आं बेखिनि खोथाखौ बुंगोन माने नोंथांनि बुंनाय बायदिब्ला जाखिनि बेवहाय भेक्सिन जादों बै भेक्सिन जानायनि लिडारफोरा थि रोखोमै सरकारनो लिस्टखौ हराखै जायनि थाखायनो नैबे नोंथांमोनाव जाखिनि केडारफोर दङ नैबे बर' हारिनि थाखाय नांनाय बे जाय केडारफोर दं बिथांमोना नैबे रिहेबिलिटेसननि थाखाय आथिखालाव बन्सित जादों होनना नोंथां बुंनो नागिरो बेखौनो बुंगोन आं नंखागौ बे लिडारफोरा थालांहोजोबदों आनखि जों बिथां अन्थावनि आंनि एन्दान सोरां गुबुन लिडारफोर थालांदों बेफोर सोरनि भुल बेफोरो एनडिएफबिनि लिडारफोरनि भुल बेफोरो जों 22 बोसोर स्ट्रागल खालामदों 22 बोसोर 22 इयार्स नांदों जों बिमा बिफाखौ नागारनानै बिदा फंबाय जों नागारनानै जों बांलादेश म्यानमार भुटान बेफोराव थानो गोनां जादों गुबुन स्टेटआव दिनै आसाम स्टेटआव मेघालय स्टेटआव जों थाहैनो गोनां जादों बिनि गेजेरावबो जोंनि मुङाबो जुदि थालाङो एनडिएफबिनि इन्डिया गभर्नमेन्ट जिथु पेकेज होनाय अफ्रिनो नाङा बेखौ नाङा गुबुना लांथों खिन्थु दिनैहाय एनडिएफबियाव नांना जों 4 लाखनि थाखाय नांथाराखैलै आं दिनै बे स्टुडिय'आव गोरा गोख्रों बुङो आङो दिनैहाय समस्त बर' रायजो राजा दिनै जों जि राव हारिमु बेखौ गोरा गोख्रों हमथानो थाखायसो जों नांदोंमोन दिनैहाय जों फिसा नंखाय बाखाय बे फिसानि थाखाय जोङो 4 लाखनि थाखाय जिउ दान होनानै नाङाखै जत' जेसेबां सेंग्राफोरनि मुं थालांदों बे एनडिएफबि लिडारफोरनि थाखायसो गोरोन्थिनि थाखाय थालांदों होननानै आं बेखिनि खोथाखौ बुंगोन नैबे समाव जों मोनसे सर्सनि हिसाबाव जोङो मोनथिनो मोनदों जे नैबे 4 डिसेम्बराव फैबाय थानाय नैबे डिसेम्बर दाननि 4 डिसेम्बराव मोनसे ग्रेन्ड प्रग्रामनि गेजेरजों एनडिएफबिफोरनि जाय बिथांमोना नैबे एनडिएफबिनि नैबे रिहेबिलिटेसनखौ मोनाखै बिथांमोननो होगोन होननानै मोनसे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे सर्स मोननो हादों बेनि सायाव नोंथाङा बुंनो हायो 4 लाखखौ 4 डिसेम्बराव मोनगोन होनदोंमोन नभेम्बरनि 1 थारिखआव होगोन होननानै खनसे डिक्लेयार खालामदोंमोन बेवहाय जायासै 30 तारिखआव होगोन होनना खोनादोंमोन बेवहायबो जायासै डिसेम्बरनि दिनै 4 तारिखआव होगोन होनना बुंदों आसा खालामदों 4 तारिखखौ आं नेनानै थागोन बिनि उनाव फिन फैफिननांगौब्ला बिनि उनावहाय नोंथांनि स्टुडिय'आव जों फैफिनगोन 4 तारिखखौ नेफिनगोन बिथांनि सिगाङाव नैबे समाव नोंथांमोनाव थांनो नागिरदों बारग' नैबे एनडिएफबिनि जाय गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बे रन्जन दैमारि फेक्सन हानजाया आथिखालाव मोनसे आलादा थासारियाव दं नामा जे बिसायख'थि समाव बियो बेखौ सापर्ट खालामनाय बेखौ सापर्ट खालामनाय आं राजखान्थिनि बाथ्राखौ बेवहाय रोखायै बुङा सोरखौ सापर्ट खालामदों बा सोर खालामदों नाथाय मोनसे नुनो मोनदों थासारिखौ जे गुबुन फारसेजों उदालगुरिखै बुङोब्ला उमुखखौ सापर्ट होबाय नाथाय क'क्राझारखै बा चिराङाव बुङोब्ला उमुखखौ सापर्ट होबाय बिदि थासारि जानो नागिरदों मानि थाखाय बेखौ आङो एसे बुंनो नागिरदों जे मोनसे फेक्सना जेब्ला गारजेन गैया जेब्ला बिफा गैया अब्ला नोंनि गथ'फ्रा नोंनि फिसाफ्रा
आलाय सिलाय जायो। थिग बेबादिनो जोंनि रन्जन दैमारि फेक्सन बारग'आ सारनि एबसेन्सआव बेफोरो जादों बेखौ जोङो फिल खालामदों आरो बेजों लोगोसे सानदों जानो हागौ जोंनि जायफ्रानाखि लिडार हिसाबै बिबानफोरखौ दिनै लादोंमोन बै लिडारफ्राबो जोंनिनो मावथि रन्जन दैमारि फेक्सननिनो जानानै बिथांमोनाबो हयथ'बा दिनैहाय सारनि गनायखौ लुबैनानै बबेजों थायोब्ला सोरखौ सापर्ट खालामोब्ला सारखौ बख'नायनि राहा लामाखौ नागिरदों बेखौ आङो बुंनो हानाय नङा। खिन्थु दिनैनि दिनावहाय जोङो रन्जन दैमारि फेक्सना बेबायदि आलादा आलादायै गैया। जेब्ला आफादा डिजल्भ जायो बे समनि उनावहाय एकर्डनि उनाव सारखौ जेब्ला जोबथायाव दोनफिनो सोहरफिनो बिनि उनावसो नैबे प्रब्लेमफ्रा फैदों जोंनि गेजेराव। आदारवाइज माने सिगां एबसलुटलि जोङो एखेयैनो दंमोन। आं बेखिनिखौ बुंगोन जे बेबायदि आलादा गुबुनैहाय गैया, दिनैसिमावबो गैया। आङो सानदों जे सारा गयोब्ला बेखिनि दिनैहाय बहाबा आलदा आलदायैहाय सोरबाया दिनैहाय UPPL खौ सोरबा BPF खौ सापर्ट खालामनाय, सोरबा कंग्रेस BJP खौ खालामनाय बे नुथायखौ नुनाया बे आनफर्चुनेट नुनाङामोन। जिहेथु जोङो मोनब्रै फेक्सनावहाय दिनैहाय एखेयैनो जों दावगालांदों, एखेयैनो जों सोमावसारदों, नांबोदों, जों माबा मोनसे मोनबाय दिनैहाय। बिनि गेजेराव जोङो लास्ट ममेन्टसिम दिनै रन्जन दैमारि प्रेसिडेन्ट फाउन्डारा जुदि जोबथायाव दङब्ला आङो सानदों बेखौ जे नोंथांमोन लिडारफ्रा दिनै गुबुनजों थाङालासेनो गावस्रा गावस्रि जायालासेनो जयै थानांगौमोन। जोंबोथ' दिनैसिम दङ, जोङो आफादाव हाबजेननायाव थांदों मोनसे थांखियाव, दिनैसिमबो बे थांखिखौ दोरोदनानै आङो बा जोङो सोरजोंबा थांनानै सोरनिबा खोथा बुंनाय बेखौ आं खालामाखै, आं खालामनायबो नङा। लास्ट ममेन्टसिम रन्जन दैमारि सारखौ गनायखौ जों लुबैदों, बिथाङा जेराव दङ आङो बेयाव दङ। आं बेखिनिखौसो रायजोफोरनोहाय दिनैहाय मेसेजखौ होगोन। आंनि बुंनांगौआ सोंलुनि सायाव बे। गोजोननाय थाबाय नोंथाङा जिखिनि फोरमायबाय। आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जे 34 बोसोर थामहिनबा नैबे NDFB खौ गायसननाय जायबा माने आफादगिरि रन्जन दैमारि, जाय बिथाङा माने बर' जातिखौ मोनसे गोजौ फारसे लांनो थाखाय गादबनायनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिथाङा संग्राम खालामबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जे बिथाङा दासिमबो जेलाव दङ। मोनसे एकर्ड जालांबाय, BTR एकर्ड जालांबाय। बे BTR एकर्ड थ्रुयै बे मोनसे बिथिङाव बेयो उदां अख्राङाव फैनांगौमोन, नाथाय बे फैयाखै। दा बे बेलायाव नोंथांनाव सोंनो लुबैदों, नोंथांमोना रन्जन दैमारि फेक्सन जानानै बे बिथिङाव मा खामानि मावगासिनो आथिखालाव बिथांखौ उदां खालामनायनि थाखाय? रन्जन दैमारि सार बिथांखौ उदां खालामनो थाखाय जों NDFB हिसाबै जोङो फेक्सन वाइसआव लायालाफानो जितु डिसबेन्ड जाबाय, आफादा बायनानै थांबाय। जोंनि NDFB लिडारफ्रा गावबा गाव माबाखौल' क्रेडिटखौल'नो लानो नागिरो नालाय, बे क्रेडिटखौ लायालाफानो जों मोनसे ज' थानानै ज' मोनसे खामानिखौ मावलाङोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। आरो रन्जन दैमारियाबो दिनैहाय सोरबा पलिटिसियानफोरनि खिबु खादा लाफानो, आं बेखिनि खोथाखौ बुंगोन, सोरबा पलिटिसियाननि खिबु खादा लाफानो जों NDFB एक्स NDFB हिसाबै जोङो NDFB हिसाबै ज' थानानै ज' नांब्लासो बे रन्जन दैमारिखौ जोङो बर'ना लानो हाबोनाया गुरै जागोन आरो सहस जागोनखौ नुदों। दिनैहाय सोरबा पलिटिसियाननि खिबु खारबाय थाबा जेबो लाब गैया। आं बेखिनि खोथाखौ होनगोन। आं बेखिनि खोथाखौल'नो बुंगोन आरोखि। बेखौ आं बेवहाय नैबे बर' जा जिखिनि रायजो राजाफोर, बे रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों बे आथिखालनि समाव रन्जन दैमारि उदां जानांगौ। नाथाय उदां जानो होननानै नोंबो बैनि खुगा बुंबा जानाय नङा होनबा? दा बेनि थाखाय एक्सुवेलि मा मावगारदों बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जोङो जिखौ जोङो दायो मावबाय थादों, स्पेसियेलि NDFB बा कर्टनि थ्रुयै जोंहा जि मावनांगौ दङ, कर्टनि थ्रुयैसो सारा दिनैहाय गगोनबा बिनि हाबाफारिखौ जोङो मावदों। CBI स्पेसियेल कर्ट फास्ट ट्रेक बिजिरनायाव 2019
मायथाइनि 30 अक्ट'बराव डिआर नाब्ला सारजों लोगोसे 15 NDFB नि दैदेनगिरिफोरखौ साजा फोसावदोंमोन सिबिआइ कर्टआ। आरो बेजों लोगोसे सिबिआइ कर्टआ रन्जन दैमारिजों लोगोसे सा 6 माने 10 जन लाइफ इमप्रिजनमेन्ट साजा होनायखौ फोसावदोंमोनथ'। दा बेयावहाय सा 6 लाइफ इमप्रिजनमेन्ट साजा होजानायनि गेजेरनिफ्राय थांनाय 2020 मायथाइनि गेजेराव 7 बारग' NDFB दैदेनगिरिफोरखौ रेगुलार बेलाव बिथांमोनखौ कर्टआ दिनैहाय उदां खालामनो जेलनिफ्राय। बिनि अनगायैहाय दासान्दि फैगौ डिसेम्बर 6 थारिख 6 थारिखआव औ नैबे दिनैथ' 1 थारिख जाबाय 6 खालारनिफ्राय सिबिआइ कर्टआ माने कनभिक्ट खालामजानाय 15 जन NDFB नि दैदेनगिरिफोरनि आपिल हियारिंखौ माने गुवाहाटी हाइकर्ट गोजौ बिजिरसालिया माने खारथायगोन होननानै जोंनो मोनथिहरदों। माने 6 थारिखनि बे हियारिं जायोबा मेबि 20 थारिख 20 खालारनि गेजेरावहाय हयतोबा बे हियारिंआ जोबफैनो हागौ बेखौ जोंनिफ्राय खालामबाय थादों। ओमफ्राय बिभिन्न बेजों बेसेबां आसा दं ओरैनो? We are expect 100% माने बेवहाय खुनु डाउट गैया। ओमफ्राय दायो दिनै जों बुंजोबोबाबो जानाय नङा। जायफ्रा बिजिरसालियावहाय माने बे प्रसेसनि थाखाय दिनै नांबाय थादों बिथांमोना स्पेसियेलि जोंनिफ्राय बांसिन मोनथिगोन। जों जायखौ खोनादों एसे सर्स फ्रम रिलायेबल सर्स जिहेथु जों मोनदों बेखौसो जोङो दिनैहाय फोरमायनो हागोन सानदों। बिफर 25 डिसेम्बर जोङो एक्सपेक्ट खालामदोंमोन खिन्थु न' डाउट जुदि जायाबाबो बाय नेक्स्ट जानुवारिनि गेजेराव बिथाङा उदां जागोन होननानै जोंनिसिम जों सर्स मोनदों। आरो बेखौनो जोङो खावलायगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया ओमफ्राय गभर्नमेन्ट अफ आसाम ओमफ्राय बिटिआर सरकार जायानाखि खुंथायाव दं बिथांमोना बुंबाबो जिहेतु बियो पलिटिकेलि मोनसे इसु बेबो बेस्ट जागोन बुङाबाबो जानाय नङा। बिथांमोनानो दिनैहाय गार्जेन हिसाबै दङ। जों आसा खालामदों माने जानुवारिनि सिगांनो जोङो गजानायखौ जोङो लुबैदों बयबो जोंल' नट अनलि NDFB फेमिलि रायजो राजा गासैबो दिनै बिथांनि गनायखौ हास्थायदों लुबैदों। गेजेर गेजेरावनो नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों आङो। बर' रायजो राजाफोरा मोनसे कनफिउसाव जायो जेब्ला माने बिसायख'थि फैयोब्ला रन्जन दैमारिखौ लानानै मोनसे गेम गेलेनायखौ बायदि नुनो नागिरो जेराव माब्लाबा संग्राम खालामनायखौ नुयो माब्लाबा बेखौ लानानैनो गनाय गयैखौ लानानै मोनसे थासारिखौ माने पलिटिकेलाइज खालामनो नागिरो। बेनि सायाव मा बुंगोन जिहेतु मोनसे नैबे रन्जन दैमारिया जे राजखान्थिजों जेबो सोमोन्दो बा लोब्बा गैया बे बेखौ लानानै माबा मोनसे राजखान्थि जादों होननानै नोंथाङा सानो नामा? बेखौ आङो सरासनस्रायै बुंनोसै माने गोथौयै आङो बुंनो थाङोब्लाबो जाजोबाबो जानो हागौ। आंनि मोनदांथियाव आंनि साननायावहाय एकदा दिनैनि दिनाव रन्जन दैमारि बा बेबायदि मोनसे स्पेसियेल सोरबा सासे बेक्तिजों जायाखै। गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै बयबो मोनब्रैबो NDFB फेक्सननि हानजाजोंखौ ज' खालामनानैसो आबसुनि दैदेननायाव बा UBPO होननाय मोनसे संगठन दं जोंहा बे 6था संगठनजों ज' जानानैसो दिनैहाय मोनसे 3थि गोरोबथा एकर्डखौ खालामदों। बेखौ रायजो राजा बयबो मोनथियो। बेखायनो आं सानो मा गोरोबथायाव जुदि रन्जन दैमारि सारखौ दिनैहाय दिनैनि दिनाव जुदि बिथाङा उदां जानांगौ होननानै साननाय लिरनाय जुदि दङमोनबा
हेलाथ' दिनैहाय बे रन्जन दैमारिनि सायाव दिनैहाय बिथांखौ लानानै पलिटिक्स गेलेबावनांगौ होननानै जों सानाखै खिन्थु बै एकर्डआव एज ए एकर्ड हिसाबाव जे रन्जन दैमारिखौ गनांगौ बिदि बायदि मोनसे लिरनाय जुदि दंनायमोनबा बिथांखौ दिनै जे मेनसन खालामो जे रन्जन दैमारि फेक्सनाबो दिनैहाय UPPL खौ BPF खौ दिनै सापर्ट खालामदों होननानै जे बिथांमोना जोंजों दंनानै मोनसे जे दाख्लै जादों जायनि थाखाय जोङो बुंदों जोङो मोननैबो दोलोजों जे रुलिं ओमफ्राय अपोजिसन बिथांमोनजों जों गैया ओमफ्राय खोन्दो जायगा जानो हागौ सोरबा MLA सोरबा बबेबा मोनसे कनस्टिटिउन्सियाव जायगा हिसाबै नोंथांमोना जों सिगांनिफ्रायनो दंखायो हिसाबै जुदि खालामोब्ला जोङो माबा मोनसे मावगोन बेफोरबायदि मोनसे खोथा थानो हागौ खिन्थु जोङो अफिसियेलि रन्जन दैमारि बारग' NDFB फेक्सना रावनिफ्रायबो अफिसियेलि बिदि मेसेज मोनाखै दे नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामनांगौ होननानैहाय बेखायनो जों खालामाखैबो जों गेजेराव दङ बाखि जोंनि माखासे लिडारफ्रा मा सानखांथि लानानैहाय सोरजोंहाय मा सावरायनानै सोरखौ सापर्ट खालामदों होननानै जोंहा बेयाव गेजेराव बेखौ जोङो बे जादों जों बिनि रिप्लाइखौबो होदोंमोन नोंथांमोननि जिखिनि रन्जन दैमारिनिफ्राय बिथोन मोनसे फैयाखै जे आंखौ सापर्ट खालामनो नाथाय मा लकेलिटि हिसाबाव बेखौ माने सापर्ट होलायनाय बे मोनसे बुस्थुआ थादों आरो अफिसियेलि गोजोननाय थाबाय नोंथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंनायनि थाखाय आं नोंथांनाव थांनो लुबैदों नैबे समाव आङो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन दहाय एसे आगोलाव जों सावरायबाय थादों मोनसे टपिकखौ रन्जन दैमारिया उदां जानायनि बाथ्रा बेखौ लानानै जों सावरायबाय थादों दा बे हिसाबावनो आङो गोबां बाथ्राखौ रायजो राजा बिथांमोननो जों मिथिहोगोन नाथाय बेनि सिगांनो जोङो आरोबाव नैबे BTR एकर्डखौनो लानानै जाफुंसारै बेफोर बाथ्राखौ जों लाना सावरायगोन आथिखालनि सोरखार खालामनाय नैबे BTR सोरखार जाय खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोरनि माखासे मानि बाथ्रा जोङो नैबे समाव जोङो सावरायगोन बा नोंथांमोननो मिथिहोगोन नैबे समाव जोङो दसे सम ब्रेक लाथ'नो नागिरदों गोजोननाय थाबाय नोंथाङा जेबो रिहेबिलिटेसननि जिखिनि मोननाय माने बे बाथ्राखौ नोंथाङा बुंबाय नैबे समाव नोंथांनाव आं सोंनो लुबैदों नोंथाङा बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन रिहेबिलिटेसन मोननाय माने आथिखालाव नोंथांमोना मोनगोन ना रिहेबिलिटेसननि बेलायाव बुंबाय थानो जों लाजिथाव बियो थालाङिया बियो गोरोन्थिया सोरनि थालांनाया NDFB लिडारफोरनि गोरोन्थिनि थाखाय बियो थालांदों आं बेखिनि खोथाखौ रोखायै बुंगोन NDFBनि लिडारफोरा जे थालांनाया आंनि गोरोन्थि होननानै बुंना लाथोन हायोब्ला दिनैनि दिनाव दिनै बै गथ'फोरनि दिनै रिहेबिलिटेसन 4 लाख इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनो माबा मोनसे पेकेज होदों अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइखौ मोननो थाखाय गथ'फोरनि थालांनाया मानि थाखाय थालांदों बे NDFB लिडारफोरनि भुल गोरोन्थि अनलि गादियाव जिरायनो लुबैनानैसो बिसोरो दिनै बै गथ'फोरखौ दिनैहाय सिनायनो रोङाखै आं बेखिनि खोथाखौ होनगोन मानो होननानै बुङोबा बै गथ'फोरनि नामा दिनैनि दिनाव थालांनो नाङामोन मानो थालांखो आंनि खोथाया बेनो बै गथ'फोरा दिनै आफादनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय नाङाखैमोन नामा दुखु खस्थ' खालामाखैमोन नामा मानो थालांखो दिनै बै गथ'फोरखौ नोंथांमोना दिनै NDFBनि लिडारफ्रा मानो थालांहोदों रिहेबिलिटेसननि थाखाय गथ'फोरा दिनैहाय मानि थाखाय दिनैहाय 4 लाखनि थाखाय गाबख्रावबाय थादों बुंनो गोनां मानो जाबाय थादों आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंगोन NDFBनि लिडारफोरनि गोरोन्थि बियो जेसेबां गथ'फोरनि नाम मुंफोरा थालांदोंना बेफोर जेसेबां थालांदों NDFB लिडारफोरनि थाखाय थालांजोबदों आं दिनै बेखिनि खोथाखौ रोखायै बुंगोन आरो बिथांमोना जे आंनि थाखाय थालांदों होननानै बुंना लानो हाया लाजिगोन NDFBनि लिडारफोरा आं बेखिनि खोथाखौ दिनै बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव दिनै फैनानै आङो बेखिनि खोथाखौ आं बुंनो एसे उसुबिदा मोनदों थेवबो नोंथाङा सोंबाय जेला आं बेखिनि खोथाखौ आं दिनै बुंगोन NDFB लिडारफोरा लाजिनांगौ दिनै रिहेबिलिटेसननि थाखाय जोङो नाङाखैमोन बे 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन जोङो NDFBआ दिनै 4 लाखनि थाखाय नाङाखै समस्त बर' रायजो राजा मोनसे मोनथानि थाखायसो जोङो नांदोंमोन आं बेखिनि खोथाखौ बुंगोन माने नोंथांनि बुंनाय बायदिब्ला जाखिनि बेवहाय भेक्सिन जादों बै भेक्सिन जानाय लिडारफोरा थि रोखोमै सरकारनो लिस्टखौ हराखै जायनि थाखायनो नोंथांमोनाव जाखिनि केडारफोर दङ नैबे बर' हारिनि थाखाय नांनाय बे जाय केडारफोर दं बिथांमोना नैबे रिहेबिलिटेसननि थाखाय आथिखालाव बन्सित जादों होनना नोंथाङा बुंनो नागिरो बेखौनो बुंगोन आं नंखागौ
बे लिडारफोरा थालांहोजोबदों आनखि जों बिथां अन्थावनि आंनि एन्दान सोरां गुबुन गुबुन लिडारफोर थालांदों बेफोर सोरनि भुल बेफोरो एनडिएफबिनि लिडारफोरनि भुल बेफोरो जों 22 बोसोर स्ट्रागल खालामदों 22 बोसोर 22 years नांदों जों बिमा बिफाखौ नागारनानै बिदा फंबाय जों नागारनानै जों बांलादेश म्यानमार भुटान बेफोराव थानो गोनां जादों गुबुन स्टेटआव दिनै आसाम स्टेटआव मेघालय स्टेटआव जों थाहैनो गोनां जादों बिनि गेजेरावबो जोंनि मुङाबो जुदि थालाङो एनडिएफबिनि इन्डिया गभर्नमेन्ट जिथु पेकेज होनाय अफ्रिनो नाङा बेखौ नाङा गुबुना लांथों किन्तु दिनैहाय एनडिएफबियाव नांना जों 4 लाखनि थाखाय नांथाराखैलै आं दिनै बे स्टुडिय'आव गोरा गोख्रों बुङो आङो दिनैहाय समस्त बर' रायजो राजा दिनै जों जि राव हारिमु बेखौ गोरा गोख्रों हमथानो थाखायसो जों नांदोंमोन दिनैहाय जों फिसा नंखाय बाखाय बे फिसानि थाखाय जोङो 4 लाखनि थाखाय जिउ दान होनानै नाङाखै जत' जेसेबां सेंग्राफोरनि मुं थालांदों बे एनडिएफबि लिडारफोरनि थाखायसो गोरोन्थिनि थाखाय थालांदों होननानै आं बेखिनि खोथाखौ बुंगोन नैबे समाव जों मोनसे सर्सनि हिसाबाव जोङो मोनथिनो मोनदों जे नैबे 4 डिसेम्बराव फैबाय थानाय नैबे डिसेम्बर दाननि 4 डिसेम्बराव मोनसे ग्रेन्ड प्रग्रामनि गेजेरजों एनडिएफबिफोरनि जाय बिथांमोना नैबे एनडिएफबिनि नैबे रिहेबिलिटेसनखौ मोनाखै बिथांमोननो होगोन होननानै मोनसे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे सर्स मोनदों बेनि सायाव नोंथाङा बुंनो हायो 4 लाखखौ 4 डिसेम्बराव मोनगोन होनदोंमोन नभेम्बरनि 1 तारिखआव होगोन होननानै खनसे डिक्लेयार खालामदोंमोन बेवहाय जायासै 30 तारिखआव होगोन होनना खोनादोंमोन बेवहायबो जायासै डिसेम्बरनि दिनै 4 तारिखआव होगोन होनना बुंदों आसा खालामदों 4 तारिखआव आं नेनानै थागोन बिनि उनाव फिन फैफिननांगौब्ला बिनि उनावहाय नोंथांनि स्टुडिय'आव जों फैफिनगोन 4 तारिखखौ नेफिनगोन बिथांनि सिगाङाव नैबे समाव नोंथांमोनाव थांनो नागिरदों बारग' नैबे एनडिएफबिनि जाय गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बे रन्जन दैमारि फेक्सन हानजाया आथिखालाव मोनसे आलादा आलादा थासारियाव दं नामा जे बिसायख'थि समाव बियो बेखौ सापर्ट खालामनाय बेखौ सापर्ट खालामनाय आं राजखान्थिनि बाथ्राखौ बेवहाय रोखायै बुङा सोरखौ सापर्ट खालामदों बा सोर खालामदों नाथाय मोनसे नुनो मोनदों थासारिखौ जे गुबुन फारसेजों उदालगुरिखै बुङोब्ला उमुखखौ सापर्ट होबाय नाथाय क'क्राझारखै बा चिराङाव बुङोब्ला उमुखखौ सापर्ट होबाय बिदि थासारिया जानो नागिरदों मानि थाखाय बेखौ आङो एसे बुंनो नागिरदों जे मोनसे फेक्सना जेब्ला गार्जेन गैया जेब्ला बिफा गैया अब्ला नोंनि गथ'फ्रा नोंनि फिसाफ्रा आलाय सिलाय जायो थिग बेबादिनो जोंनि रन्जन दैमारि फेक्सन बारग'आ सारनि एबसेन्सआव बेफोरो जादों बेखौ जोङो फिल खालामदों आरो बेजों लोगोसे सानदों जानो हागौ जोंनि जायफ्रानाखि लिडार हिसाबै बिबानफोरखौ दिनै लादोंमोन बै लिडारफ्राबो जोंनिनो मावथि रन्जन दैमारि फेक्सननिनो जानानै बिथांमोनाबो हयथ'बा दिनैहाय सारनि गनायखौ लुबैनानै बबेजों थायोब्ला सोरखौ सापर्ट खालामोब्ला सारखौ बख'नायनि राहा लामाखौ नागिरदों बेखौ आङो बुंनो हानाय नङा खिन्थु दिनैनि दिनावहाय जोङो रन्जन दैमारि गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 कल खालामनो हागोन गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायो फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड
बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड नैबे जिरायथ'नायनि उनाव फिन जोङो गुबै आयदा बे आयदायाव जों फैफिनबाय मानगोनां आलासि बिथांमोनजों जों गोबां बाथ्राखौ जों सावरायगासिनो आरोबाव गोबां बाथ्रा नोंथांमोननो जों मिथिहोगोन नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं नैबे समाव बिथांनाव आं सोंनो लुबैदों जे गोलाव सम सोमावसारनानै जाय बिथांमोना समग्र बर' जातिखौ खौसेथि खालामनो थाखाय संग्राम खालामनो थाखाय ओंखारबोनाय आरो मोनसे समाव नैबे NDFB दानाय मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जेलाव दङ आरो बिथांजों लोगोसे गोबां NDFB नि दैदेनगिरिफोरा जेलाव दङ। नाथाय बेवहाय ओरैखौ नोजोर होनो हायो जे बै समाव NDFBआ मोनसेमोन नाथाय बेनि उनाव फेक्सन जाबाय आलादा आलादा खौसेथि गैयैखौ नुजाबाय नाथाय नैबे एकर्ड जाखांनायनि उनाव आफ्टार एकर्ड बे एकर्डनि उनावबो मोनसे आलादा माने गावबा गाव जे खामानियाव मुखुब जाबाय नाथाय फुलै NDFB नैबे रन्जन दैमारि मानगोनांखौ दिहुननो थाखाय खौसे जानायखौ नुनो मोनाखै। दिनै बे रन्जन दैमारि सारखौ बरननायनि बेलायावहाय खौसेयाथ' खौसेथिमोन पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो मोनसे जोंहा क'अर्डिनेसन कमिटि दङमोन जयैनो दङमोन बेनि उनावहाय मा जाहोननि थाखाय आलादा जाखो बेखौ आं बुंनो थांला आङो दिनै खिन्थु बरननांगौ दायथ'आ सोरबा आर्टिफेक्सन बेनिल' नङामोन बावहाय दायथ'आ दङमोन दिनैनि सरकार दङमोन। एक नाम्बाराव आं बुंगोन दिनैनि पिस एकर्ड जुदि जाबायब्ला दिनैहाय दिनैनि सरकाराव थानायफोरा दिनैहाय बिथांखौ बरननायनि दायथ'आ बिसोरनि सायाव रासिन दङमोन 100%। दिनै नाथाय बिसोरो सारखौ बरननायनि नामावहायबो जेबो मावनायखौ आं नुयैखौ नुदों खारन सार रन्जन दैमारिल' नङा बेजों लोगोसे गोबां NDFB केडारफोर दङ। थ' दिनैहाय दिनैनि सरकारखौ आं बुंबावगोन गोरायै बुंबावगोन आं दिनैनि सरकारखौ दिनैनि सरकारा जेला BTC इलेक्सन जादों अब्लानि समाव बिथांमोना रायजोनि सिगाङाव मा बुंदोंमोन बिसायख'थि समाव मा बुंदोंमोन रन्जन दैमारिखौ जोङो पावार गादियाव सियाराव जिरायनो मोनोब्ला जोङो रन्जन दैमारिखौ बरनगोन जों लोगोसे जेलाव थानाय जेसेबां लिडार केडारफोर दङ बिथांमोनखौ जों बरनगोन माला बरनगोन दिनैसिमबो डिक्लेयार होनो हाया माला बरनगोन बिसोरो हायोब्ला दिनै मिडियानि गेजेरजों बिथाङा दिनैनि सरकारा क्लियार काटखौ होथोन दे आं बरननो हाला रन्जन दैमारि NDFB लिडारफोरखौ आं दिनै बरननो हानाय नंला बे क्लियार काटखौ होथोन आरो हायोब्ला क्लियार काटखौबो होथोन जे रन्जन दैमारिखौ बेजों लोगोसे जेसेबां केडारफोर दङ बेखौ जों बरनजोबगोन होननानै दिनैनि गभर्नमेन्टआ बुंनानै लाथों क्लियार काटखौ होथोन मानो रन्जन दैमारि सारखौ लानानै एफाराब पलिटिक्स मानो मिथिं दावथिङाव मानो बुंबाय थानांगौ मा दरखार दङ आं बेखौसो होनगोन। आंनि सोंथिया नैबे गेजेरावनो नैबे सोंथिखौ आं नोंथांनाव सोंदोंमोन जे बेनि गेजेराव जे NDFB फेक्सन आलादा जादों बिथांमोनाबो दायित्व गैयामोन नामा सरकाराथ' जेनेबा हमना ला नैबे बिथिङाव फेइलियर जादों बुंनो हागोन बा नोंथाङा बुंबाय दा बे बेलायाव बै जायबा माने NDFBनि नामाव बा NDFBनि नामाव बिथांमोना गोलाव सम संग्राम खालामबाय दा बिथांमोननिनो लिडारा दिनै जेलाव दं बिथांमोननि दायित्व गैयामोन नामा
दिनैहाय गुबुन फेक्सनाबो दायथ'आ दङ गुबुन फेक्सना मा लुबैदों इलेक्सन सफैनाय लगे गाद्दिखौल' लुबैदों आं बेखौबो होनगोन एनडिएफबिनि लिडारफोरा जेसेबां लिडार दहायबो बुंदों जे एनडिएफबिनि लिडारफोरा दुनियानि गाद्दि लुबैसुला मानो होनदों बे गाद्दि लुबैसुलाखौ होनदों दिनै आं पावाराव जिरायनो मोनोब्ला रन्जन दैमारिखौ लाना बिराद पलिटिक्स केम्पेइन खालामदों बिराद रायजो राजानि सिगाङाव गोबां रायजो राजानि सिगाङाव बुंदों जे रन्जन दैमारिखौ आं बरनगोन जों बरनगोन जोंनि सरकारा बरनगोन बिदि खोथाखौ होनदोंमोन आं नाम मुंफोरखौ आं बुंला सोरबा सोरबा लिडारफोरा दिनैहाय बुंदोंमोन माने ओरैबायदि गोदै गोदै राव ओरैबायदि मोजां मोजां खोथा होनदोंमोन जे रन्जन दैमारिखौ जों एनडिएफबि हिसाबै जोंहा बरननांगौ दायथ'आबो दं आरो दायथ' दङ दिनै नोंथांमोना जेनबाय दिनै मानो बरननायनि नामाव मानो इन्टारेस्ट होआखै मानो दिनैहायसिमबो स्टेट गभर्नमेन्टजों माने चिफ मिनिस्टारजों सावरायनायनि एपइन्टमेन्टखौ मानो लानो हायाखै आं बेखिनि खोथाखौ होनबावगोन गेजेर गेजेर नोंथांनाव नैबे बाथ्राखौनो सोंनो लुबैदों दा नैबे बिथिङावनो जेन'बा रायजो राजाफोरा मोनसे बिथिंखौ लुबैदों जे खौसे जानानै खनसेयै रन्जन दैमारिनि थाखाय मोनसे जेन'बा मोनसे सोमावसारनाय बा हमना ला बेखौ दिहुननायनि माबा मोनसे राहाफोर दं नामा बेवहाय जे हमना ला नोंथाङा दहाय एसे आगोलाव बुंबाय जे बेनि हियारिंखौ नैबे 6 डिसेम्बराव जागोन होननानै बुंदों नोंथाङा फोरमायदों नाथाय बेनि अनगायैनो बा रायजो राजाफोरा बा एक्स एनडिएफबिफोरा मावनो गोनां माबाफोर बिबान थागोन नामा थाखानाय दायो बर्थमान जाय एक्जिस्टिं सरकारा इउपिपिएल दङ इउपिपिएलआव दिनै आबसुनिफ्रायबो दङ इउपिपिएलनिफ्रायबो दङ ओमफ्राय एक्स एनडिएफबि हिसाबैबो दिनै दायथ'आ दङ आं बेखौ बुंगोन आरो दिनैहाय जाय सरकारा दिनैहाय दङ बिथांमोनानो बिनि गार्जेन बिनि बिफा गतिके आं सानदों आरो दिनैहाय मावथारनांगौ बिबानाबो बिथांमोनाव दङ सरकारनाव दङ रेसपन्सिबोला बिसोर ओमफ्राय दिनै माने जोंनि गेजेराव खौसेथि थानाय थायैनि खोथाया बे दिनैनि खोथा नङा जेब्ला प्रथम बायलेटारेल सिजफायार जाजेनो बै समनिफ्राय जे मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि दंमोन जे इन्डियान गभर्नमेन्टआ जे एनडिएफबिआ दिनै एसेबां स्ट्रं दिनै बिसोर सेपारेट स्टेट इन्डिपेन्डेन्ट दिनै बिदों बिथांमोनखौ माबा मोनसे आदब खायदा पलिसिजोंहाय बिथांमोनखौ दिनै स्प्लिट खालामनो हायो नामा बे मोनसे बिसोरनि नेसनेल मोनसे पलिसि दा बेखौ नोजोर होनानै जेब्लानाखि 2003आव अल क्लियार अपारेशन जायो बेनिफ्रायनो जोंनि स्प्लिट जानाय खौसेथि गैयै बियो जाबोदों बेखौ आं बुंगोन 2003नि उननिफ्राय जेब्लानाखि गुबुन गुबुन हादोरफ्राव दङमोन माने खौसेथि थानाय थायैया बेयावबो नालाय सोरबाया हादोराव थाबाय सोरबाया जायगायाव थाबाय सोरबा गुबुन हादोराव थाबाय बै समावहाय जाबाय गभर्नमेन्टआ ओरैबायदि पलिसि खालामो जे बिसोरो संगठननि आइडिय'लजि प्रिन्सिपालखौ दिनै संगठना सालायलांनो थाखायबा गोबां नोङो जथुमा पलिसिफोरखौ लानो गोनां जायो म्यानमाराव भुटानाव नेपाल बांलादेशआव थानानै नोंनि फैनाय थांनाया सावरायलायनाया गैयाब्ला जुदि रायलायनायानो गैयाबाथ' नोंनि पलिसियाबो फेलार जागोन ना दा बेफोरखौ नोजोर बोनानै जेब्लानाखि 2003 माने प्रथम जोंहा फेक्सन एटेक जानायनि उनाव फेक्सन जायो 2009 बै समनिफ्रायनो जोंनि कमिउनिकेशना गेप्स जाबोदों खारन जोङो जेब्ला गोसोखां बिलाइ होयो प्रथम माने बायलेटारेल सिजफायार 2004निफ्रायनो जादों बायलेटारेल फर्मेल सिजफायारा लास्ट 2005आव जेब्ला जायो बै समनिफ्रायनो सोरबाया थाबाय आरो जों नांबावगोन जों कन्टिनिउ खालामबावनोसै जुदि मोनसे परिबेसा सिटुएसना दिनैहाय सावरायनांगौनि मोनसे फेभार जाबायबा थानोनो हायाबा दिनैहाय नोंनि लेन्डआवहाय नोंनि जायगायावहाय नों बोरै नांगोन नङा होमबा एटेक जानायनि उनाव बे मोनसे परिबेस जादों आरो बे समनिफ्रायनो कन्टिनिउवासलि जाबायबो थादों जोंनि सोमोन्दोआ जायनि थाखाय दिनै खौसेखौ जों नुनो हायाखै खिन्थु दिनै गोबाव सम बेबायदि मोनसे थासारियाव थाबोबाबो जोङो मोनसे समावहाय दिनैहाय एकर्डनि समाव मोनब्रै फेक्सन जादोंबाबो जोङो मोजां मोनसे परिबेसखौ जोङो माने मोननो हादोंमोन एकर्डनि थ्रुयै एकर्डनि उनाव आरोबाव जोङो
रन्जन दैमारि दैदेननाय मोनसे कोअर्डिनेशन कमिटि जादों मोनसे एकर्डखौ NDFBनि थ्रुयै दिनै जुदि खालामबायबा हेला जोङो ज' जानो हाफिनिनि खारना मा जोंनि मिशना मा गभर्नमेन्ट अफ इन्डियाया दिनैहाय बेलेग गुबुन अर्गेनाइजेसनजों थामथि गोरोबथाखौ खालामाखै जों बेखौ मिथियो जायनि थाखाय दिनैहाय गोदान थामथि एकर्डआ NDFBनि थाखाय जादों बेवहाय अल बड' स्टुडेन्ट इउनियन आबसु UBPO दङ बेखौ जोङो मानिदों बिथांमोननि हेल्पआव बिथांमोननि नाजानायावबो जादों दिनै जोंनि बे NDFB फेमिलियाव दिनैहाय खौसे जानाय जायैया बे गभर्नमेन्ट अफ इन्डियाया पलिसि खालामनायनि सायावसो जोङो डिभाइड एन्ड रुल पलिसियाव बेबायदि खैफोदाव जोङो थाबोनांदों जायनि थाखाय जों दिनैसिमबो ज' जानो होननानै मोनसे प्लेटफर्मखौ जोङो लाबोबाबो जों खालामनो हायैनि खारना बे गोजोननाय थाबाय नैबे बाथ्रायाव नोंथाङा जिखिनि बुंबाय थ' आंनि बे समाव नोंथांनियाव सोंनो लुबैदों बे आथिखालनि BTR सोरखार जे BTR सोरखारनि जे मावनांगौ खामानिफोरा बेयो माबायदि नोंथाङा मावजानायखौ लुबैयो आरो माबायदि सोलिगासिनो बिथांमोननि सोरखारा BTR जिहेथु एकर्डनि माबायावहाय खामानि मावनायनि बेलायावहाय जोंनि NDFBनि फार्स्ट NDFBनि जेसेबां केडार एन्ड लिडार खामानिया जोबग्रोनांगौ NDFBआ मोनसे स्ट्रागलनिफ्राय फैनाय मोनसे लाइननिफ्राय फैनाय मानसिफोर थ' बे हिसाबै NDFBनि जेसेबां प्रब्लेम दं बेसेबां केसनो माबा माबि बेफोरो जोबग्रोजोबनांगौ फार्स्ट दिनैहाय बियो दिनै सोरबा सासेनि थाखाय नाङाखै दुखु खस्थ' खालामाखै थ' आं बेखिनिखौनो बुंगोन आरोखि माने नोंथांनि बायदिब्ला बे सोरखारनि मेन दायथ' जादों जाखिनि NDFBनि केस दं बेखौ माने सल्भ खालामग्रोनांगौ बेहाय आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जे BTR एकर्डखौ लानानै नोंथांमोनहा गोजोननाय दं ना गैया जुदि गोजोननाय गैयाब्ला मानि थाखाय गैया BTR एकर्ड जेब्ला जायो आरो बिनि सिगां आंबो माने दंहैयोमोन BTR एकर्डआ बोरै जागोन जाया दिल्लीयाव आंबो सारजों दंहैयो दा बे समाव जोङो माब्लाबाबो एक्सपेक्ट खालामाखैमोन जे जोंनि मेमरेन्डामा जेब्लानाखि एकर्ड जानो जोङो माबा मोनसे सरखारनिफ्राय मोननांगौ जोंनि मोननांगौखौ दाबि जेब्ला खालामजेनदों जेब्ला जों प्रस्ताब होदों जोङो माने प्रथम जेब्ला बायलेटारेल सिजफायार समावहाय जोङो मेमरेन्डाम होदोंमोन बै समावनो जोंहा गोबां आर्टिकेल दंखायोमोन NDFB हिसाबै दिनै मानो नांखो बेसेबा गोबावनि उनावहाय सोमावसारखो आरो जोङो मा लुबैदों बेखौ नोंथांमोननो थाखाय जोङो जोंनि ट्राइपार्टि टकआव जोंनि डिसकासनाव मोनफा आर्टिकेलखौ जोङो सावरायनानैसो जोङो गोरोबथा खालामगोन होननानै जोंनिफ्राय मेमरेन्डाम होनाय जादोंमोन दा बेयावहाय एकर्डिं टु NDFBनि मेमरेन्डामखौ जोङो लास्टसिम एकर्ड जानाय समाव जोंनि बायदि सावरायबोनाय बायदि जोङो मोनाखै खारन प्रथम सिजफायार जायोब्ला जोंनि मेमरेन्डामखौ होयोब्ला बै समाव कंग्रेस गभर्नमेन्ट दङमोन बेनि उनाव सावरायै जेब्लानाखि BJP गभर्नमेन्ट फैबाय बे समावसो सावरायनाया थाबथादों बिनि उनाव सेकेन्ड स्प्लिट जेब्ला फेक्सन जादों जोंना 2012आव जेब्ला जोङो सिजफायार जाब्लाय बिनि सिगां जोंहा गबिन्द सारनिफ्राय जि मेमरेन्डाम होदों बै समनि सिगांहाय जेब्ला जि खोथाखौ रायज्लायबाय थाबोदोंमोन गभर्नमेन्टजों बियो आलदा पार्टमोन जेब्ला जोंबो मेमरेन्डाम होयो बेयाव दाजाब दानख'आ माने बेयावसो जादों आरो माने सरकारा सोरजों एग्रिमेन्ट खालामगोन रन्जन दैमारि सेक्सनजों खालामगोन ना सिगांनि सिजफायार जानायजों खालामगोन बेयाव कनफिउज जादों बेखायनो मोननैजोंबो गभर्नमेन्टआ मोनसे लाइनखौ दोनदोंमोन जे जुदि रन्जन दैमारि सेक्सनाबो दिनैहाय गभर्नमेन्टजोंहाय फर्मेलि सिजफायार सावरायनो फैबायबा बिथांमोनखौबो जों वेलकाम खालामगोन ओमफ्राय ओरै नङा जे सेक्सन मोननैजों आलदा रायलायगोन बे नङा मोननैखौबो मोनसे फर्मेलिटिजों फैनो थाखायसो बिथांमोना आपिल खालामनाय बै समाव जायनि थाखाय जोङो
लास्ट एकर्डनि सिगां 2 बोसोराव रन्जन दैमारि फेक्सनजों आरो गबिन्द सार फेक्सन प्रग्रेसिभजों भुल बुजा-बुजि सानालासेनो नोंसिनि डिमान्डआबो जुदि रायजोनि थाखायनोबा जोंनि जाथिनि थाखायनो नांदोंबा जोङो मानोथो बेबायदि आलदायै जों रायलायनो एकर्ड खालामोबा नोंथांमोनाबो एनडिएफबि जोंबो एनडिएफबि रायजोनि थाखायनो मावदोंबा मोननैजों मोनसे सरजाबनानै गभर्नमेन्टआ जेब्लानाखि जोंनि सावरायनायाव बुंहरो बै समावहाय जोंनिया दे नोंथांमोननियाबो बिदि जाबाय जोंनाबो बिदि जाबाय दे बेखायनो बे मोननैखौ लानानैहाय जोङो सावरायबाय थाफुनायावहाय बेनि उनावहाय आरो गुबुन मोनसे फेक्सन जाना होबावो प्रब्लेमा बेयावसो फैदों 3 फैबाय 4 फैबाय लास्टआवहाय बोरै जाहैखो जे बुस्थुआ एक्सपेक्ट जों खालामाखै जालाङामोन एनडिएफबि हिसाबै एकर्डआ मोजां जागौमोन बिनि सायावहाय जोङो 100% गावखौनो गाव दुरबाहायगौ होननानै जोङो माने फिल खालामदों दिनैनि दिनावहाय जोङो गोजोननाय गैयि बे बिटिआर एकर्डनि सायाव गोजोननाय गैयिया बे जों जेरै सानदोंमोन एनडिएफबि फेमिलिया दिनै जेरैबायदि रायलायदोंमोन जि मेमरेन्डाम होना दिनै थामथि गोरोबथाया दिनैहाय जानांगौमोन बे जायाखै जों बेनि सायाव दुखु मोनदों दिनैनि गेजेराव एसेबां दिनै समस्या दङ एनडिएफबि होननानै बुङोब्ला जों दा लाजियोसो बारग' एनडिएफबि होननानै बुङोबा जों बिराद लाजियो एनडिएफबिखौ दिनै डिसपेन्ड खालामनायनि उनाव एक्स एनडिएफबि होननानै दिनैहाय दोननोनो नागिरबावाखै दिनै सरकारा मा बेलाय आंथ' सोंगोनसो जोंथ' लाजिदोंसो बेवलाय मानि एनडिएफबि एक्स एनडिएफबि थाबावनांगौ जाखो खोथाया बे जों गोजोननाय गैया आरो गोजोननाय दंमोनब्लाथ' प्रथमावनो जों गोजोननाय मोनगौमोन होननानै बुंब्ला सासे सायख'खारि सासे एकर्डनाव साइन होनानै दिनैहाय बिटिआर एकर्ड गोरोबथा जादोंब्ला रन्जन दैमारि वाइ हि इज स्टिल डिटेन इन जेल जोंथ' बेखौसो नांगौ मानो बियो डिटेनसन जाबावखो मानो दिनै जेनेरेल एमनेस्टि मोनाखै बै जेनेरेल एमनेस्टि जुदि दिनैहाय मोननायमोनब्ला दिनै उइदाउट डिले एनि कन्डिसनाव बिथाङा रिलिज जानांगौमोन जेलनिफ्राय दिनैहाय जोङो कर्ट कासारिनि थ्रुयै दिनै मानो नांफिनबावनो जानो मानो दिनैहाय एसेबां खस्थ' जाबावदों मानो रायजोफोरनि गेजेराव दिनैहाय सोंलु सिखारबाय थाबावदों आं बेखौसो बुंदों जोङो गोजोननाय गैया बिटिआर एकर्डआव जाबाय डेभेलपमेन्ट मावनांगौ जाय सरकारा दं दिनै बिथांमोना दिनै मावनांगोन बिसिनि दायथ' मावाब्ला दायनिगिरिया थामथि गोरोबथा खालामनानै जाय बिबानाव दङ सरकार सालायदों नोंथांमोना दायनिगिरि जागोन बेखौल' आं बुंगोन नैबे बिथिङाव नोंथाङा माबाफोर बुंगोन पिस एकर्डखौ दिनैहाय जिथु सोंथि आंहा बावहाय गोजोननाया गैया माबोरै गोजोननाय गैया आं सिगाङावनो सोंगोन आं जे एनडिएफबिनि आं बे आबसुनि प्रमद बिथांखौ आं कुइसन खालामथ'वा दानो खिन्थु माइन्ड आं दिनैहा टारगेट खालामगोन बिथां जेनेरेल सेक्रेटारि एनडिए सानसे समाव एनडिएफबिनिमोन फेक्सन जायैनि सिगांनि खोथाखौ होनगोन आं बे समावहाय जेला एकर्ड बे पिस एकर्ड जादोंमोनबा जों जुदि एनडिएफबिया जुदि पिस एकर्डनि थाखाय बे फिसा फिसौ माखासे इनस्टिट्युटनो माबा इन्जिनियार कलेज माबा बायदिसिना बिनि थाखाय नांदों होनना बुंबा जों मिनिजाथावथाव दिनै अन्थावा जेरैबायदि खोथा होनदों सेम खोथा खिन्थु आं दिनै मोनसे कुइसन खालामनोखौ लुबैदों जे गबिन्द सार बिथांनाव बिथाङा बिटिआरनि चिफ डिपुटि चिफ बिथांनाव आं मोनसे कुइसन खालामनो लुबैदों जे बै समावहाय 2000 सनावहाय बिथांमोना सभारेन्टिनि थाखाय नांदोंमोन बोरो रायजोनो थाखाय सभारेन्टि होफैगोन सभारेन्टिया दे माबा मोनसेनि थाखाय नाङाखै आं बेखौ दोनथ'बाय इन्डिया गभर्नमेन्टआ होखाया नोंनि बे बर' फिसा नंखाय बाखाय बर' हारि फिसा एसेनि थाखाय होआ खिन्थु दिनै आं मोनसे कुइसन खालामनो लागै इउटिसिनि थाखाय इउनाइटेड मा होनना बुङो बेखौ टेरिटरियेल काउन्सिल बिनि थाखायबो दिनै जेबो खालामना होनो हायाखै आं दिनै बिथांनाव सोंगोन इउटिसिया बोरो गबिन्द बिथां नोंथांमोना माला होफैनो हागोन आं बेखौ कुइसन खालामगोन एनडिएफबिया दिनै सभारेन्टिनि थाखाय नांदोंमोन इउटिसिनिबो थाखायबो एसे दावराव जादोंमोन बोरो दिनै नंखाय बाखाय रिजनावसो जों दिनैहाय फैदों 34 बोसोर नांदों आं 34 बोसोरनि खोथाखौ होनला 22 बोसोर आं सेक्रिफाइस खालामदों आं
दिनै 22 बोसोर खालामनायाव आं दिनै मोनसे खोथानि थाखाय नांदोंमोन जे रिजननि थाखाय आं नाङाखैमोन दुखु खस्थ' खुन बांलादेशआव आं थांना थाहैनाङाखै बेसेबां दुखु दाहा लानानै भुटान बायदियावहाय आं दिनै दुखु खस्थ' खालामनानै लानानै थानाङाखै आं दिनै गबिन्दनिखौ आं बुंगोन बिथांनि आं सिकिउरिटि गार्ड थादों आं माखासे खोथाखौ आं बुंला दिनै नोंथांनि चेनेलनि गेजेरावहाय आं बुंला थ' बिथांखौ आं ओरैबायदि बिथांजों आं गार्डबो थादों ओरैबायदि खामानिबो मावनानैबो होदों आं खिन्थु दिनै आं बिथांखौ कुइसनबो खालामगोन थ' सार गबिन्द नोंथाङा दिनैहाय UTC-खौबो होफैगोन बर' रायजो राजानो बर'लेण्ड लाबोनानै होफैगोन होनदों बोरो दिनै अनलि रिजनल' BTR बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे रिजनाव मा दं मा गैया दिनैहाय बे गोजोननाय गैया होननाया बावहायनो आरोखि जोङो आनखि उफ्रिल' नङा अन्थावल' नङा NDFB नि कयेकजन लिडारफोराबो दिनैसिम बुंना लानो हाया NDFB नि लिडारफोरा गिख' स्टुडिअ' लिंहरोब्ला मिडिया सोङोब्ला लाजिनानै एरखेना थायो गोसो सिंनि खोथाखौ बुङा दिनै जोङो जाखिनि खोथा बुंदों दुखु मोननानैसो बेखिनि खोथाखौ बुंदों आरो रायजो राजानाव नोंथांमोनखौबो आङो खावलायगोन जे थां रायजो राजानाव सोंहै मा NDFB-नोल' सोंनांगौ समस्त बर' रायजो राजानाव सों जे नोंथांमोना जे BTR एकर्डखौ गोजोननाय दङना गैया रायजो राजाया बुंगोन गोजोननाय गैया जों NDFB-नि थाखाय जों बुख्रुबजादों सुख्रुबजादों अनलि जों BTR-नि थाखायल' जों बुख्रुबजादोंमोन नामा बेखिनि खोथाखौ होनना बुंगोन थ' आं ओंखायनो बे BTR एकर्डखौ आंहा गोजोननाय गैया गोजोननाया गैबावैया आरो बेबो जे जुदि पिस एकर्डआ जुदि जाथारदोंमोनब्ला पिस एकर्ड जुदि जादोंमोनबा मानो दिनैहाय रन्जन दैमारिजों लोगोसे जियालाव मानो दिनैसिमबो रिलिज जानो हायाखै आरो केसनि बेलायाव दिनैहाय पिस जुदि एकर्ड जादोंबा केसआ मानो उइद्र' जाजोबनो हायाखै प्रमद बर' बिथाङा बुंदों 270 जननि केसआ उइद्र' जादों होननानै बुंदों माबे केसआ उइद्र' जादों जोंनो खोन्था जोंनो डिक्लार हो समस्त NDFB-नो मिडियानि थ्रुयैहाय बिथांखौ आं बुंगोन सोरनि गथ' NDFB केडारफोरनि केसआ उइद्र' जादों आरो बबे डिस्ट्रिक्टआव मोनबेसे केसआ माबायदि केसआ उइद्र' जादों मा बेबायदि केसआ उइद्र' जादों बेनि टटेलि डिटेल्सखौ होना होनांगौ थ' होनो हायाखैबा दिनै बे केस 270 जन उइद्र' जादों होननानै जों फोथायनो हाया बिनि जाहोनाव जोङो बे BTR एकर्डखौ जोङो गोजोननाय गैया NDFB-आ दिनै बे अनलि BTR बे बर'लेण्ड रिजननि थाखाय दुखु दाहा खालामनो गोनां जायाखै एफाराब दिनै मानसि 3000निबो एबभ NDFB केडारफोरा थैदों आनखि मुंख्लं जानानै दङ दिनै बर' रायजो राजाफोर दिनै हाजार मानसि गोमानानै दङ मुंख्लं जानानै दङ बेफोर मा जानांगौ बिसोर मुंख्लं जानाया दिनैहाय सोरबा बे रिजननि थाखाय मुंख्लं जायाखैथ' बै सोरबा रिजननि थाखाय जोंनि NDFB केडारफोरा लिडारफोरा अयनाय भाबै गावथार जानाङाखै दिनैहाय आं दिनै मुंख्लंनि बेलायाव मोनसे खोथाखौ रायखांबावगोन आं दिनैहाय जेला भुटान एटेक जायो हाब्रां सार आं बिथांनि खोथाखौ आं दिनै बुंखांबावगोन आं दिनैहाय हाब्रां सारा दिनै गोमानानै दङ बिथांनि न'खरनि फेमिलिनि बिमा बिफानो मानो खोन्थानो हायाखै इरागदाव सार बिथाङाबो गोमानानै दङ आरो सेरफांगुरिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेरफांगुरिजों फोजोबखां होननानै बुङो दिनै बिथाङाबो दिनै गोमानानै दङ दिनै पिस एकर्ड जादोंमोन बेफोरबायदिखौ मानो रायखाङाखै मानो बर'नो गोसो जायाखै बांलादेश बायदियाव 6 जन जोख्लाय गावथार जादों बेफोरनि डेड बडि बेफोरनि न'खराव सोंहैदों नामा दिनैनि बे गबिन्द बसुमतारिया दिनैनि बे NDFB-आ जेसेबां देरहानानै गाज्रियाव दङ जिरायनानै दङ सोंहैदों नामा बिसोर मालाबा थांफेरदों नामा NDFB मुंख्लंनि न'खराव दुखु दाहा लाहैफेरदों नामा बिसोरो आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आरोखि सोंगोनबो बिसोरनाव नोंथांमोननिफ्राय जाखिनि दा बेवहाय सावरायनानै मोनथिबाय नोंथांमोना BTR एकर्डखौ गोजोननाय गैया नाथाय बेनि अल्टारनेटिभा मा जागोन दा बेखौ जेनेबा हमोब्ला एकर्डआनो जालांबाय नङामोन दा एकर्डनि दफाफोरखौ जाखिनि दफाफोर दं बै दफाफोरनाव मावफुंनाय आथिखालनि सरकारा माबायदि बिफाव लादों नोंथांमोनाबोथ' सासे एकर्ड खालामनायनि नोंथांमोना गोजोननाय गैयाब्ला मोनसे बाहागिदार बे एकर्डनि दा बे हिसाबाव नोंथांमोननि रला मा जागोन दा मा खालामबा बे एकर्डखौ नोंथांमोन जाय जिहेतु बुस्थुआ दफायाव दङ जाय बुस्थुआ
इमप्लिमेन्ट बा माबा मोनसे खालामजायाखै जों बिनि एगेन्स्टआव बुंलांबाय थागोन आरो आसि थुयै जोङो बुंगोन बावहाय सोरबा गुबुन गभर्नमेन्टआनो फै सोरबा सासे सरकारानो फै आसि थुयै जों बुंगोन जुदि नोंथांमोना एकर्ड खालामनो मोन्थाया दङ हिसाबै जोङो बुंगोन। दा नोंथांनाव आङो नैबे बाथ्राखौ एसे सोंनो लुबैदों दि नोंथांमोना गोलाव सम सोमावसारनानै नोंथांमोना लुबैयाखैमोन नैबे बिटिआर एकर्डखौ बा थामहिनबा नोंथांमोना गोजोननाय गैया बेखौ नोंथांमोना फोरमायबाय नाथाय बेनि थ्रुआव माफोर बेवहाय जे बे एकर्डखौ मावफुं होनायाव बा आथिखालनि सोरखारा बेखौ हागोन हायाखै बेनि दा बेसेबां हादों होनना सानो? बे एकर्डआ दिनै आंनि साननायाव बा रायजो राजाबो गोबां सोंलु सोंबाय थायोथ' एकर्डआ आसलथे पिस एकर्ड जादों नोंनो दिनै कनस्टिटिउसनेलि बे एकर्डआ एप्रुभ जादोंना जायाखै आं बेखौसो बुंगोन। कनस्टिटिउसनेलि संबिधानिक जुदि जोंहा बिटिसि एकर्डआ जेरै जादों बिटिआरआबो एकर्ड जादोंबा होमब्ला माने बेवहाय आंहा दिनैहाय माने बांद्राय खोथा बुंबाय थानांगौ गैया एकर्डआ दिनै जादोंब्ला दिनैनि दिनाव बिटिसि एकर्ड जानायनि रुल्स एन्ड रेगुलेसनानो दिनैसिमबो सोलिगासिनो दं। बिटिआर हिसाबै दिनै गोदान जेबो पावार फांसन गैया बै सिगांनि बिटिसि एकर्ड जानायनि उनाव जा पावार फांसन दंमोन बेजोंनो दिनैसिमबो बिटिआरआ सालायजागासिनो दङ। होमब्ला बेयावहाय दिनैहाय जों मा बुंगोन जोंथ' लुबैयाखैमोन बेबायदि आरो दिनैहाय बुंबावनो गोनाङा जायहा दिनै खुंथायाव दङ बिथांमोना साफ्रोमबो दायथ' गोनां बिथांमोना मावथारनांगोन आरो मावाब्ला मानो मावाखै बिनि एन्सारखौ बिथांमोना होनांगोन। जोङो लुबैदों मा बिटिआरआ मोनसे मोजां पिस एकर्ड जादों होननानै बुंदों जुदि जादोंब्ला दिनै नोंनि मोनफ्रोमबो बिथिङाव दिनैहाय मावफुंनांगौ दायथ'आ सम्पुर्ण जाया सरकाराव दङ बिथांमोना मावथारनांगोन आं बेखिनिखौ बुंदों। गोबां बाथ्राखौ नोंथांमोननिफ्राय मोनथिबाय आङो जोबथारनायाव मोनसे बाथ्राखौ सोंनो लुबैदों बे कमन रायजो राजाफोरा मोनसे गोबां बिबान सोंदों खिन्थु नैबे बिथिङाव लिरनायखौ जास्ट माने रायजो राजाफोरनाव आथिखालाव ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्राया एसे बुंदों जे एनडिएफबिआ बै समावबो रिटेन पेडआव गावनि जे रिटेन पेड जिउ दङ दा बेहाय माबाखौ बाहायो जेनेबा देबनागरि हांखोखौ बाहायनांगौमोन नाथाय बेनि अनगायै रमानखौ बाहायनायखौ नुनो मोनदों मोनसे कनफिउस मोनसे थायो बेनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दं नामा? एनडिएफबिआ जेब्ला फाउन्डेसन जायो जेब्ला एस्टाब्लिश जायो 1986 3 अक्ट'बराव बै समाव जोंहा जोंनि एनडिएफबि हिसाबै जोङो नेसनेल मोनसे पलिसि लादोंमोन बेखौ जोङो एडप्ट खालामदों जे जोंहा जाथि हिसाबै जोंहा हारि हिसाबै जोंनि थ्रुयै एनडिएफबिनि नांनायनि थ्रुयै जुदि नोंनि रावखौबो दिनैहाय बुहुमाव गोसारहोनोब्ला लेंगुवेज गैयाबाथ' नोङो बुहुमाव थांना थानो हाया आरो बे नोंनि आइडेन्टिटिया नोंनि सिनायथिया दिनै रावजोंसो दिनै बुहुमाव मोनथिजागोन। बेखायनो एनडिएफबिनि कनसेप्टआ जे जोंनि साननाया मा इंलिशआ इन्टारनेसनेल लेंगुवेज जेरैहाय जे बर'नि लेंगुवेजआ देबनागरि जुदि जायोब्ला बियो बुहुमाव बेसेबां गोसारनो हागोन जेरै रमान्स होननानै बुङोबाथ' बेखौ फ्राय पृथिबियावनो बेखौ बाहायो बेखायनो जोंनि कनसेप्टआ मा जोंनि एनडिएफबिनि मुभमेन्टआव जोङो जुदि खालामनो हायोब्ला न' डाउट बै समाव जोंना बर' साहित्य सभानि दैदेननायाव देबनागरि रमान स्क्रिप्टनि आन्दलन जानायाव जोंहा बेयावबो मोनसे फिरियाव थांदों मोनसे जे जोंहा रमान स्क्रिप्ट नागिरनायावबोथ' गोबां मानसिफोर थैदों 15 जनसो थैदों जोंना बेयाव नामबो दङ दिनै बेखौ बुंलायनांगौ गैला
ओमफ्राय जोङो NDFB माब्लाबाबो रमान स्क्रिप्टखौ जोङो अफिसियेलि लेंगुवेज इंलिश रमानखौ लानायनि अनगायै जोङो देबनागरिनि एगेन्स्टआव जों मालाबाबो खोथा बुंबोआखै जोंनि कनसेप्टआ बेनोमोन जे देबनागरिखौथ' जोङो मोनबाय जाति हिसाबै जोङो बेजोंनो जोङो सिनायथिबो मोनबोबाय जों देबनागरि हिन्दी नङालासेनो देबनागरिया बेजों नांजाबफानाय लेंगुवेज जोंना आखराबो फ्राय मिलायो दा बेखौ जोङो नोजोर बोनानै जोंनि साननाया बेनोमोन जे देबनागरि थाबाय बिनि अनगायै साबसिन जोङो आरोबाव जोंनि रावखौ जोङो बुहुमाव गोसारहोनो हायोब्ला सिनायथि होनो हायोब्ला रमान स्क्रिप्टखौ जोङो अफिसियेलि जोङो लायोब्ला जोंनि NDFBनि नांनाया जोंनि सावरायनाया जुदि जाफुंसारोब्ला बै रमान स्क्रिप्ट लेंगुवेजखौ लानानै जोङो बुहुमाव आरो देरसिनबाव जोङो रिप्रेजेन्ट खालामनो हागोन होननानै जोङो बै समाव साननायमोन आरो बेखौनो एडप्ट खालामदोंमोन NDFBआ जायनि थाखाय जोंनि NDFBनि लेंगुवेजआ स्पेसियेलि जोङो लिरोमोन अफिसियेलि बेखौ इंलिश रमान बाहायदोंमोन बिनि खेंफोरथिखौ आङो गुसुङै बुंबाय माने गुबुना जेरैहाय जोंनि रावखौहाय माने लेंगुवेज जोंनि आइडेन्टिटियाथ' दिनै सोरबा लेंगुवेजजोंनो जोङो नांजाबनाय नालाय बेखायनो मानसिया सहैयावहाय जुदि रावा सहैयोब्ला बे बांसिन गोसार जागोन होननानैहाय जोङो बै समाव बे रमान्सखौनो जोङो माने बर'नि गेजेराव साबसिनै देबनागरिनि अनगायै आरो जोङो माने बुंफोरबावनो बाहायनो बा मोनथिहोनो पाब्लिसिटि खालामबावनो हागोन होननानै जोङो बेखौहाय जों एडप्ट खालामदोंमोन आं बेखिनिखौ मिथियो आरो देबनागरियाथ' थाबायानोसै बेयो जोंनि गेजेराव देबनागरियाथ' नोंनि एन्टार इन्डियायावनो जोंहा सोरबाया मोनथिया खिन्थु रमान्स होननानै बुंबाथ' जोंना सारा पृथिबियावनो जोङो बेखौ मोनथियो बयबो लिरो बे जाहोननि थाखाय जोङो अफिसियेलि बेखौहाय NDFBआ जोङो लानाय जादोंमोन जायनि थाखाय जोङो जोंनि राइटिं पेडफ्राव जिखुनु मेसेजखौ जोङो रमान हांखोजोंहाय जोङो लिरनानै हरो बे खेंफोरथिया आंनिफ्राय बेखिनिखौ आं बुंबाय खिन्थु जोङो दिनैसिमबो जोङो देबनागरिनि एगेन्स्टआव खोथा बुंबोआखै बेजोंनो फरायदों बेजोंनो रोंबोबाय बेजोंनो देशबो सालायबोदों दिनैहाय NDFBआ दिनैहाय रमान्स हांखोनि अनगायै जोङो देबनागरिखौबो जोङो बिट्रे खालामबोआखै जों बुंबोनाय नङा जोंनि आइडियलजिया बेमोन जे लेंगुवेजआ थायोब्ला आइडेन्टिटिया जानांगौबा जोंहा अफिसियेलि NDFBनिफ्राय लेंगुवेजआ रमान्सआ जानांगौ होननानै जों पास खालामनायमोन बेखिनिखौ बुंबाय गोजोननाय थाबाय नोंथाङा जाखिनि रायजोनि गेजेराव मोनसे नैबे आथिखालाव मोनसे सोंथि आरो बै समाव जादोंमोन हयथ' गोबाङानो बेनि सायाव बारा सोंथि खालामाखै नाथाय माखासे सोंथिनि जे फिनखौ नोंथाङा उदां भाबै खोन्थाबाय बेनि थाखाय साबायखर बावबाय गोबां बाथ्राखौनो नोंथांमोनजों सावरायबाय जोबथारनायाव नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों जे आथिखालनि जे सोरखार सालायबाय थानाय प्रमद बर'नि दैदेननाय जे सोरखार बे सोरखारा बेसेबांसो खामानिखौ जाफुंसारनाय थामहिनबा बिथांमोना नैबे सरकारखौ सालायनायाव लांगोन होननानै नोंथाङा सानो नामा थांनाय लास्ट जे दिनखालिनिफ्राय दिनैहाय बिटिआर गोरोबथाखौ खालामनायनि उनाव जाय व्यक्ति दिनै UPPL BJP आरो गुबुन दिनै सरखार खालामनो नागिरनायावहाय जायफ्रानाखि दङ दिनैहाय संगठनफोर बा सरकाराव जायफोर दङ बिथांमोना दिनैहाय बिटिआर हालामाव BTCआव मा मावखो बेखौ सोंनायावहाय आङो बुंगोन बिराद मोनसे गाज्रि परिबेस सिचुवेसनाव सरकार जादों आरो दिनैहाय बे UPPL सरकारा दिनैहाय बेसेबां मावदों मावाखै बेखौ आङो एक्स NDFBआ बुंब्लाल' बे जानाय नङा बेखौ रायजोआनो खना खनला जोंनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव एन्टायार डिस्ट्रिक्टआव खना खनला
बबे लामाया बबे दंग'आ बबे ब्रिजआ बबे हस्पिटाल बबे मोनसे इनस्टिटिउसना जाने फाउन्डेसन जादों बेखौ रायजोआनो नुगोन आं सोंलुखौ आंनाव सोंनाय सोंलुखौ रायजोनोसो आङो नोजोर होनो आङो खावलायफिनदों आरो दिनैनि दिनावहाय दिनै इउपिपिएल सरकारा बेसेबां मावनो हागोन आरो बिसिनि भेलिडिटिया इउपिपिएलनि भेलिडिटिया बिसिनि दिनै इउपिपिएलनि फाउन्डेसना दिनैहाय माबायदि हिसाबाव दङ बिसोर मा मावनो नागिरदों बिसोरनि स्ट्रेटेजि पलिसिया रायजोनि समाजनि मावनो नागिरनायावहाय मा जोंथ' मिथियाखै जे रायजोखौ डेभेलप खालामनायावहाय रायजोनि समाजनि खामानि मावनायावहाय नोंहा प्रस्ताब होनांगोन जे जों ओरै मावनो नागिरदों जे थांनाय नोंसोरनि सरकारावहाय मा मावजेनखो दिनैसिमाव मा मावखो आरो मा मावनो लाबोबावदों बेखौ जों कनफिउज रायजोआ दिनै मोनथियाखै खारन नोंसोरो इलेक्सननि समाव नोंसोरनाव जिबायदि रिजुलेसन लादोंमोन बेखौ जों दिनै नुवाखै मानो नुवाखै होननानै बुङोब्ला सासे स्टुडेन्टआ एग्जामखौ लिरनो थाङोब्ला फरिखा होयो थाङोब्ला बेखौहाय स्टुडेन्टआ कुइसन मार्क मोनगोन कुइसन मार्कखौ मोननायनि उनावसो बेखौ नों एन्सार लिरो एन्सार लिरनायनि उनावसो प्रग्रेस रिपर्टखौ लास्टआव मोननो नों बेसेबां मार्कस मोनखो दा दिनैनि दिनाव आं बुंगोन जे इउपिपिएल सरकारा दिनै बिजेपिया जायहा खुंथायाव दङ बिथांमोना बेसेबां मावदों जोङो नुवाखै माने जों आननन दायो बेखायनो बुंगोन बेसेबां मावदों मावाखै जोङो बेखौ नुवाखै बेखायनो प्रग्रेस गैया रिपर्ट गैया बिथांमोना बेसेबां मावलांगोन बेखौबो जों बुंनो हाया खारन बिथांमोननि सरकारा दिनै दङ गाबोन गैया बा बेसेबां गोबाव लास्टिं जागोन बेखौ गावसोरनो स्पष्ट नङा आं बेखौसो बुंगोन बेखायनो जेबो जों नुवाखै प्रग्रेस रिपर्ट माबाफोर जेनेबा हमना ला नैबे बिथिङावनो मावजानायखौ मा मावजानायखौ लुबैदों जोंनि मेम्बार अफ सेटेलमेन्टआव जेसेबांनाखि आर्टिकेलाव दिनैहाय मावजानांगौ बिटिआर गोरोबथा पिस एकर्डनि उनाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट नोंनि आदार्स डेभेलपमेन्ट ससाइटियाव समाजाव जोंहा बर' समाजाव जायखौ नोङो एग्रिमेन्ट खालामनानै लानानै फैदों बियो इमप्लिमेन्टआ माब्ला जागोन नों माबोरै खालामगोन नोंनि सरकारा दिनै गुबुंले ना नोङो बिराद हमथाना थानो हागोन नामा बा नोङो बिजेपिखौ गारनानै नोङो हारसिङैनो नोङो फाउन्डेसन खालामनो हागोन ना हाया इउपिपिएलआ बिनि सायावसो बेस खालामनानै समाजनि नोंनि सम्पुर्ण दिनैनि बिटिआर एकर्डआव दिनै मा लिरजादों मा मावनांगौ मा मोनखो मोनाखै बेखौ नोंथांमोना मावनो हागोन आं सानाखै जे नोंथांमोना गाबोन दिनै दङ गाबोन गैया आं बेखौ बुंनाय नङा खिन्थु नुयो दिनैहाय मोनसे रायजोनाव मोनसे बिराद गिदिर प्रश्न जाबाय इउपिपिएल सरकारा बेसे गोबाव थाबावगोन थागोन ना थाला इभेन गावसोरनि एमसिएलए एमएलएफ्रा कनफिउज होननानैसो आं मिथियो मा जाबावगोन जेबो गैला डिपार्टमेन्टआनो गैलाबा दिनै नामावल'सो इएम जानानै दङ एमसिएलए जानानै दङ गासैबोथ' दिनैहाय मा होननानै बुङो सकिदारसो दिनैहाय मोनसे इनस्टिटिउसननि सकिदारसो दिनैनि एमसिएलए इएमफ्रा एमएलएफ्रा जेबो मावनो हाया बेवहाय जेबो गैया सोरबा इएमनो फरेस्टनिनो सोरबा इरिगेसननिनो सोरबा नोङो हेल्थनिनो जेबो गैया स्टेटआ दिनै बुंहराब्ला जेबो मावनो हाया नामावल'सो जेबो गैया मावनांगौ दायथ'आ नोंथांमोना दङ बेसेबां गोबावसिम नोंथांमोना दिनै मावलांनो हायो नोंथांमोननि दायथ' जों बेखौ जों मावजानो लुबैदों रायजोआ मावजानो लुबैदों मावाब्लाथ' बेखौ जों बुंनो हाला नांगौनि थाखायनो मावनांगौनि थाखायनो एकर्ड खालामदों रायजोनि थाखाय समाजनि थाखाय उन्नति जानांगौ डेभेलप जानांगौ राव हारिमु कालचार गासैबो बिथिङाव दिनैहाय एकर्ड खालामबायब्ला नों मावथारनांगोन सोरखौबा बखिबाय थानानैहाय लाब गैया नोंनि दायथ'खौ नोङो माव आं बेखौल' आपिल खालामगोन दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेराव दिनैहाय
बिथांमोना जोंखौ हांख्रायहरबाय बिथांमोना जोंखौहाय मोजां मोनसे सन्मानजों जोंजोंहाय गोबां खोथाखौ शेयार खालामबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय बेखिनिखौ आं बुंबाय नंगौ नोंथांमोना नैबे समाव जे गोबां बाथ्राखौ मानगोनां बिथां अन्थाव बिथांनिफ्राय मोनथिनो हाबाय आरो लोगोसेनो नैबे उफ्रि बिथांजोंबो गोबां बाथ्राखौ सावरायनो नोंथांमोना मिथिबाय आथिखालनि बिटिआर सोरखार आरो लोगोसेनो नैबे NDFB फोरनि गोबां केस पेन्डिं थानाय रन्जन दैमारिनि गनायनि बाथ्रा आरो लोगोसेनो नैबे आथिखालनि सोरखारा मावनो खामानि हादों हायाखै बेनि सायाव बिटिआर एकर्डनि सायाव आरो गोबां बिदिनो समाजनि बाथ्रा बिथांमोनजों सावरायनानै नोंथांमोना मिथिबाय आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नाजाबाय नैबे समाव नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ होनानै रायजोफोरनो होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738 अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो